लाजिनांगोलै आदा बिक्रम दैमारिया बिराद गिदिर बिबान मोनबाय नामा TCLCC नि चेयारमेना नेम प्लेट लालायनाय बहा नुदो बियो लाजिनांगो पावारखौ देखायजायाथ' आरो देखायनो थाखायनो जुदि बेबायदि नाटक खालामनो थाखायनो जुदि पावारखौ नांगौमोनबा जातिनि सेन्टिमेन्ट गैयाब्ला मानोथो एसेबां गाफ्लानानै नाटक खालामनांगौ दाख्लैबावैसो माबा माबि मेसेज ओंखारसोदों सासे बदनामि मानसि अपमान मोनदों जोङो हाग्रामा महिलायै बिथाङा बेबायदि मानसिखौ फिसिना दोनदों बर' जातिखौ बन्दक दोननो नागिरदों नोंथांमोना लाइमोनफोरखौ थगायबाय थादों ST बेपारि नोंथांमोना लाइमोनफोरखौ थगाय थसि खालामनानै इलेक्सन बारहोनायनि टारगेट नोंथांमोना सानबोसे थगायनो लाइमोनफोरखौ गारिनि प्लेट नाम्बारखौ लानानै गोबां लाजिनांगौ मानो होनबा थांनाय लाजिनांगौ आदा बिक्रम दैमारिया दाख्लैबावैसो माबा माबि मेसेज ओंखारसोदों सासे बदनामि मानसि अपमान मोनदों जोङो हाग्रामा महिलायै बिथाङा बेबायदि मानसिखौ फिसिना दोनदों लासिं सिं खालामदों बर' जातिखौ बन्दक दोननो नागिरदों नोंथांमोना लाइमोनफोरखौ थगायबाय थादों ST बेपारि नोंथांमोना लाइमोनफोरखौ थगाय थसि खालामनानै इलेक्सन बारहोनायनि टारगेट नोंथांमोना सानबोसे थगायनो लाइमोनफोरा नायगासिनो दङ नायदो एबारनो इलेक्सनाव लाइमोनफोरा बोरै मजा होयो नोंथांमोनखौ प्लेट नाम्बार गोजा लानायनि सायाव मा बुंगोन लाजिनांगोलै आदा बिक्रम दैमारिया बिराद गिदिर बिबान मोनबाय नामा TCLCC नि चेयारमेना नेम प्लेट लालायनाय बहा नुदो बियो लाजिनांगौ पावारखौ देखायजायाथ' आरो देखायनो थाखायनो जुदि बेबायदि नाटक खालामनो थाखायनो जुदि पावारखौ नांगौमोनबा जातिनि सेन्टिमेन्ट गैयाब्ला मानोथो एसेबां गाफ्लानानै नाटक खालामनांगौ जाबाय दे बहुत जाबाय नोंथांमोननि नाटकआ गोबां जाबाय बांबाय नोंथांमोननि नाटकआ मोनसेल' बाथ्रा लाइमोनफोरखौ थगायनायनि फिथाइखौ नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ नैबे इलेक्सनानो मोनगोन आदा बिक्रम दैमारि नैबे इलेक्सनानो मोनगोन लाइमोनफोरखौ थगायनायनि फिथाइखौ नैबे इलेक्सनाव मोनगोन